नोंसोर खबर लाबा मिथिगोन आइसिसनि जुगिदि जिथुनाखि सिरियानिफ्राय आरम्भ खालायनानै जेरैबायदि आइसिसफ्रा जि आरम्भ खालायबाय आरो बेखौहाय नुनानै बिसोरखौ बन्द खालायाबा दिगदार दंसै बेफोरखौ सावरायलायनायजों आमेरिका जिनाखि गोदान प्रेसिडेन्ट फैबाय डनाल्ड ट्राम्प होनो ओबामा गैला डनाल्ड ट्राम्पआ ओरैबायदि बियो मुस्लिमफोरनि एगेइन्स्ट आरो मुस्लिमफोरखौ बियो अलरेडि डिक्लेयार होबाय 6टा कान्ट्रिखौ अलरेडि डिक्लेयार होबाय मुस्लिम कान्ट्रिखौ आमेरिकायाव हाबनो मोनला भिसा मोनला बिसोरो दा बिनि थाखाय मुस्लिमफ्रा ओरैबायदि बिसोरो जोंख्रुनानै दं आमेरिकाखौ जों सेस खालायनांसिगौ आरो ओरैबायदि फारसेथिं जाहैबाय आमेरिकाजों इराकजों लोगो लानानै आइसिसखौ इमिडियेट बन्द खालायनांसिगौ सेस खालायनांसिगौ आरो दाख्लै बे जेलानाखि प्रेसिडेन्सिखौ लाबाय डनाल्ड ट्राम्पआ लानाय लोगो लोगो डिक्लेयार होबाय आरो दा सिरियायाव बम्बारिं दा सोलिगासिनो दङ ओरैबायदि बेवहाय आइसिसफोरजों जुद्ध जागासिनो दं दाबो जुदि बेनि जुदि चेनेलखौहाय जुदि खुलिनानै नायब्ला नुगोन बेनिफ्राय आरो जुद्ध जाहां मा दंबावो इरानजों रासियाजों लोगो लानानै इजराइलफोरनि जिनाखि देशआवहाय जिनाखि लाल समुद्र होननाय जायगा मोनसे दङ जेखौनाखि डेड सी होननानै बुङो बेवहाय ओरैबायदि इउरेनियाम दं बे इउरेनियामा ओरैबायदि मुल्यबान बुस्थु इउरपआव आमेरिकायाव रासियाव जेसेबां सम्पत्ति दं बे सम्पत्तिनिख्रुइ बांसिन सम्पत्ति इजराइलाव थानाय बे सागराव दङ बे सागराव बे दैयाव ओरैबायदि इउरेनियाम दङ बे दैयाव मानसिया गोजावोसो गोदोआ आरो बिनि जि मुल्य बेयो जोबोद मुल्यबान बुस्थु হয় बेखौ मोननायनि थाखाय रासिया टारगेट दं आरो बेखौ लानानै रासिया आरो इरानजों बिसोरो माब्रैबा जोङो इजराइलखौ जोङो फोजोबस्रांनानै इजराइलनि माखासे जोङो जायगाखौ मोननो हागोन बिसोरा बे प्रसेसटा आरो बिसोर ओरैबायदि जरजबस्ति खालायनानै बा प्रेसाराइज खालायनानै जुदि इजराइलखौहाय जुदि खावनै खालायाब्ला जेरुसालेमखौ जुदि खावनै खालायाब्ला अब्ला दिनैहाय थार्ड वर्ल्ड वार जासिगोन होननानै उल्था बुंनानै मा खालायबाय बिसोर इउएनअआव बिसोर एग्रिमेन्ट खालायबाय मा एग्रिमेन्ट खालायखो जेरुसालेम मन्दिरखौ पेलेस्टाइननो हगारना होनांसिगौ दा अलरेडि एग्रिमेन्ट जाबाय आरो इजराइल होनबाय बेखौ माब्रै जानो हाथाव गावनि देशखौहाय गुबुना इउएनअआ एग्रिमेन्ट खालायनानै जोंनि देशखौ खावसे बोखारनानै गुबुननो होनाय बे माब्रै जानो हागौ बिराद बिनि कायजा जाना दं आरो एबार मा जाहैबाय जुदि जों दखल जुदि हगारनांगौब्ला जों ओरैनो हगारा जुद्धजोंसो जोङो जेनेब्ला हगारगोन आरो मिथिगौ जुद्ध जायोब्ला इजराइला माब्लाबाबो जेना बियो फिसा जानो हागौ देशा खिन्थु बे देशखौ बासायगोन होननानै बुंखानाय दङ इसोरनि प्रफेसियाव प्रेज द लर्ड आरो जेलानाखि बेबायदि रोखोमनि जुद्ध जागोन आरो बे जुद्धआ माबायदि रोखोमनि जुद्ध जागोन बिनि गासैबो बेबस्थाखौ इजराइलाबो खालायनानै दोनखाबाय आरो बेबायदि रोखोमै बिसोरबो जुद्ध जाहांआव दङ दानिया फैदो नर्थ करिया किम जं होननाय जि मानसियानाखि बियो आमेरिकाजों बिराद घोर बिरोधी किम जंआ ओरैबायदि मोनसे जिनिस बानायबाय थारै मोनथिगौ खोनाबाय बियो हाइड्रोजेन बमा बानायबाय बे हाइड्रोजेन बमाखौ थांनाय मुथते थांनाय बोसोरनि बेसेबांबा तारिखआव मुथते बियो टेस्ट खालायबाय बे हाइड्रोजेन बमखौ आरो बे हाइड्रोजेन बमखौ जेब्ला टेस्ट खालायदोंमोन टेस्ट खालायनाय समावहाय बियो सागरावसो टेस्ट खालायदोंमोन जेला सागराव टेस्ट खालायदोंमोन सागरा बेसेबांबा पार्सेन्टेज रानदों आरो खाथिनि फिसा फिसा जि दिप दंमोन बिसोरबो रानजोबदों आरो दंफांफ्रा ओरैबायदि खामदों जाहैबाय मानोना बे बिनि अरनि जेनाखि सेन्टिग्रेड जिथुनाखि मा होनो
डिग्री जितुनाखि फारेनहाइट ओरैबायदि बांसिनमोन ओरैबायदिमोन जेनि थाखाय बेफोरबायदि दंफाङा लोगो लोगो जेरै माने जिगाबा बै माबायाव मा होनो अरखियाव हरोब्ला लोगो लोगो जेरैहाय खामग्लियो दंफांफ्रानो बेबायदि खामग्लिजोबदों नामोना बेखौ जुदि नर्थ कोरिया बे किम जंनि हाइड्रोजेन बमा टेस्टनि जेलानाखि नोङो बेखौहाय नोङो नेटआव जास्ट क्लिक खालामनानै नाय बे बमनि बिसय नुगोन आरो बेखौ बानायदों जाहैबाय बेयो डाइरेक्ट होनो जाहैबाय बे बमाखौ आं आमेरिकानि थाखायसो बानायदों आरो आमेरिकायाव आं बेखौ बमाखौ खोख्लैगोन आरो बे बमाखौ जेला खोख्लैगोन आमेरिकाया सारा पृथिबीनि मेपआव आरो थानाय नङा सिनसाब जानाय नङा खारन बेहा नर्थ कोरिया साउथ कोरियाखौ दुइ भाग खालायनायावहाय जेलानाखि आमेरिका हस्तक्षेप खालायदों बिनिखायनो नर्थ कोरियाया आमेरिकानि एगेइन्स्टै बिसोरो दङ आरो बिनिखायनो बियो होननाय जाहैबाय चाइनाजों लोगो लानानै आरो नर्थ कोरियाया बिसोरो एटाक खालायगोन जाहैबाय आमेरिकाखौ बेबायदि अबस्था दानिया फैयो चाइनाया माबायदि अबस्थायाव दं नोंसोर मिथिगौना मिथिया चाइनानि हिस्ट्रिखौ जेलानाखि फरायगोन चाइनाया बिसोरो मोननांगौमोन आवगायावनो जुद्ध जाखानाय चाइना जुद्ध जोंनि आसामावनो आवगायाव चाइना जुद्ध जाखानाय बे मोनसे अंशखा जेलानाखि बै समाव जुद्ध जादोंमोन जुद्ध जानाय समाव आसामसिम बोरै अरुणाचलनिफ्राय लानानै नर्थ इस्टआ आसाम नर्थ इस्ट खावसे बिसोरो गासैबो चाइनायावसो गोग्लैगोन चाइनानिसो बेनिखायनो चाइनानि मानसि माखासे दङ बे चाइनानिसो हासोमोन बिश्वनाथ सारियालिनि साहाथिं माखासे बागानफोर दङ बे बागान टि गार्डेनफ्राव चाइनानि मानसिफोर दङ बिसोर दाबो लौथिजों ओंखाम जायो बे जायगायाव आङो इसोरनि प्रसार खालामनो थांखांबाय आरो बेवहाय चाइनानि माखासे फेमिलिफोर दङ आरो बिसोरो मोजां मिथिगौ बिसोरनि बंसफ्रा चाइनायाव आरो बे जायगाया चाइनानिसोमोन जुद्धआव बिसोरो फावसायनानै थांदों आरो बै समावहाय जेला जुद्ध जायो आरो बिनिफ्राय जुद्धखौ जेला बन्द खालामनांगौब्ला एग्रिमेन्ट जादों इन्डियाजों बे इन्डियाजों एग्रिमेन्ट जानायाव बुंनो जाहैबाय जे जुद्धखौ बन्द खालायदो आरो जोङो रायलायनायनि गेजेरजोंहाय नोंसोरनो बे हाखौ हगारना होफिनगोन आरो बेखौ रायलायनायनि जेरै हगारना होफिनगोन होनना बुंनायाव 50 बोसोर समय लादों आरो बे 50 बोसोर जुदि समायाव जुदि नेगसियेट खालामनानै जोंनो होफिनाब्ला जों हले जुद्ध खालायनानै एबार लासिगोन बेबायदि रोखोमनि खोथा दं आरो बेनिखायनो बे जायगाखौ मा खालायबाय दिनै बे 50 बोसोरा माबानानै थांबाय 2000 सनावनो बारलांबाय 2000 सनाव बारलांबायब्ला अब्ला बिसोरो दिनैहाय नेयै आरो 10 बोसोर 16 बोसोर जाबाय बुंबाय बिसोरो जों एबार नेला जों हले आत्माथिन एटाक खालायसिगोन दा बेनिखायनो बुंनो जाहैबाय नै दाख्लैसो रिसेन्टलि बे घटनाया बुंनो जाहैबाय बिसोर एनाउन्समेन्ट होबाय डिक्लेयार होबाय 2020 लास्ट डेडलाइन किन्तु बिनि जिखुनु मुहुर्ताव दाबो गाबोनबो 2017 नि भितराव 18 नि भितराव 19 नि भितरावबो जानो हागौ जों इन्डियाखौ एटाक खालायसिगोन बे चाइनानि वार्निं बियो इन्डियाखौ अलरेडि पाकिस्ताना दङ जाहैबाय काश्मीरखौ लानानै बयबो मिथिगौ काश्मीरा जोंनिसो होननानै पाकिस्ताना बिसोर दाबि खालायो आरो बिनि थाखाय बिसोरो खुनु पध्याय बिसोरो काश्मीरखौ हगारा आरो इन्डियाबो खुनु पध्याय काश्मीरखौ हगारा बेनिखायनो पाकिस्ताना काश्मीरखौ बिनानै आरो चाइनाया ओरै आसाम नर्थ इस्ट अरुणाचलखौ बिनानै बिसोरो दिनै जोंखौ आक्रमण खालायनो इन्डियाखौ आक्रमण खालायनो बिसोराबो रेडि जानानै दं बेनो जाहैबाय थार्ड वर्ल्ड वारनि गासैथिंबो प्रिपेरेसन दानिया जाहैदो नोंसोरो जुदि नायोब्ला नुगोन जाहैबाय माबायदि दिनै अस्त्रफ्रा बिसोरा रेडि जानानै दङ बिसोरनि अस्त्रफ्रा 7000 किल'मिटार गोजान बेबायदि खारनो हानाय 7000 5000 3000 बेबायदि गोजान दूरत्व खारनानै थांनानै मिनिटनि भितराव बम्बिं खालामनानै गावनानै फैनो हानाय बेबायदि मिसाइलफोर गासिनोबो दंजोबखासै आरो बिसोर अलरेडि फिटिं खालामनानै दोनजोबखाबाय इन्डियानिफ्राय चाइनानिफ्राय पाकिस्ताननिफ्राय आरो आमेरिकानिफ्राय रासियानिफ्राय आरो नर्थ कोरियानिफ्राय गासैबो बिसोरो बेफोरखौ माने रेडि खालामनानै दोनखाजोब्बाय जे जिखुनु मुहुर्तआव जोङो दिनैहाय सुइचल' टिपिनांसिगौ आरो बे सुइच टिपिबानो दिनै थांनानै गोग्लैगोन आरो बमा होजागोन इन्डियाबो खम नङा इन्डियाबो दिनैहाय नेनानै थायाखै आरो इन्डियाबो दिनैहाय पजिसनाव दङ आटाइतके बांसिन निउक्लियार बम दं जाहैबाय रासियानाव आरो रासियानिफ्राय दङ जाहैबाय आमेरिकानाव आरो आमेरिकानिफ्राय दं जाहैबाय चाइनानाव आरो नैबायदि रोखोमै ओमफ्राय करिया ओमफ्राय बिनिफ्राय इन्डिया
नैबायदि रोखोमै आरो बेनिफ्राय पाकिस्तान बे निउक्लियार बमा मा बिलाय बे जाबाय रासायनिक बम होनना बुङो बेवहाय एसिड बायदि जिनिस दङ बे जेलानाखि बमा होजागोन गुब्रुहैगोन बिनि जेनाखि रिएक्शन बेखौ नों नुनाय नङा बियो दिनैहाय अखाजोंहाय बा बारजोंहाय बा सान्दुंजोंहाय बे उरायलांगोन बिनि जेनाखि रिएक्शना आरो बे थांनानै मा जाहैबाय मानसिनि मोदोमाव नाङोब्लानो बे एसिड बायदि जागोन जखरिया पुस्तकाव दङ जाहैबाय बेनिखायनो नोंसोरनि थाबायबाय थानायावनो नोंसोरनि मोदोमा सेवगोन माबोरैहाय जानो हागौ जोंनि मानसिफ्रा बुंनो हागौ बेलाय बोरैहाय जानो सम्भब नङा किन्तु नोंनि मोदोमाव जुदि एसिड नाङोब्ला लोगो लोगो सेवगोन बेनिखायनो बुंदों मानसिया थैनायनि सानब्रैनि उनावसो सेवो किन्तु ओरैबायदि दिन फैगासिनो दङ नोंथांनि मोदोमा नोंथाङा थैयाखै गोथाङै दं किन्तु सेवजोबगोन मानोना बे रिएक्शना नोंनाव एटाच जागोन बेबायदि रोखोमनि दिनैहाय बे निउक्लियार बमानि रिएक्शना नों नायबाय थानायावनो बे जुदि एसिड बायदि बे निउक्लियारनि जेनाखि रासायनिक जिथुनाखि बे पयजन मेगनाव नाङोबा मेगना लोगो लोगो सेवगोन बाइबेलाव बुंनाय दं बे मोनसे जुदि गाराय नांनानै गाराय जायोब्ला बेनो 6 मास थायो आरो बेखौ माब्लाबाबो नोङो सोखानो हाया 6 मासनि आवगाय 6 मासाव जुदि मोनसे गाराया जुदि बेबायदि रोखोमै सेवख्रनानै जुदि 6 मास थायोब्ला आरो जुदि मोनसे मास मोनसे उनाव आरो जुदि नांबावोब्ला बा 10 दिननि उनाव नांबावोब्ला अब्ला मोनसेयानो 6 मास थायोब्ला नोंनाव 10टा जुदि नोंनाव बेबायदि रोखोमै बे निउक्लियारनि बे माबाया जुदि बिजानुआ नांनांगौब्ला होमबा नोंनाव बेसेबांटा गाराय थागोन आरो बे गारायखौ नोङो फोसाबनोबो हानाय नङा बेबायदि रोखोमनि निउक्लियार रिएक्शनाव बेबायदि रोखोमनि पजिशन माने सिचुएशना फैगोन मानसिनाव बेबायदि रोखोमै माने जोङो बे समस्यायाव जों सन्मुखीन जानांगोन बे जाबाय जास्ट निउक्लियार बमनि रिएक्शनखौ आं एसे बुंदों निउक्लियार जेनाखि थार्ड वर्ल्ड वाराव बे जागोन बेनि उनाव जाखांनायनि उनावहाय दाना बुंदोंलाय आरो फारसेथिंजाय जुदि जोङो बेखौ जुदि बेबायदि नायोब्ला जेला थार्ड वर्ल्ड वार जागोन बे समाव बे गासैबो देशफ्राव ओरैबायदि बम्बिं जागोन ओरैबायदि बमा जागोन ओरैबायदि जुद्ध जागोन ओरैबायदि अबस्था जागोन आरो बे जुदि जायोब्ला नों बहा थानो आं बहा थानो आरो बे बमा जुद्ध जानाय समावहाय बेबायदि हाजार हाजार लक्ष लक्ष मानसि बे बमाजों थैगोन खुनु देशनि मानसिया थैयावसोनो बेबायदि गोथाङै थागोन नङा किन्तु बिसोरो मा होनो सोरबाबा रिएक्शनजों खामजागोन सोरबाबा बिदिनो मा होनो बमाजों आदामरा जागोन आरो बेबायदि रोखोमै माने मानसिफोरनि अबस्थाया गासैबो बेबायदि नस्थ' जागोन जेला बेबायदि रोखोमै जायोब्ला बहाय मा जागोन फालाय बेयाव बेबायदि अबस्था जुदि जायोब्ला मोनसे बिषयखौ मिथिनांगोन बाइबेलाव जों मोजां फरायनानै जों रिजायोब्ला नुयो जाहैबाय मानसिफ्रा बे समाव जुद्ध जाखांनायनि उनाव थार्ड वर्ल्ड वार जोबनायनि उनावहाय बे थार्ड वर्ल्ड वारआ 1 बोसोरबो जानो हागौ 6 मासबो जानो हागौ 3 बोसोरबो जानो हागौ बेबायदि रोखोमै जुद्धनि पेरियडआ बिदिनो लावलांबाय थागोन थाबाय थागोन आरो बे समाव मानसिफ्रा थिल थिलखै दिनै माने बिसोरो सैनानै बेबायदि थैनांगोन आरो जेब्लानाखि थार्ड वर्ल्ड वार जोबखांबाय बे समावहाय मा जागोन थाना माने गुब्रुजोबगोन सिटिफ्राबो गुब्रुजोबगोन गामिफ्राबो दिनै खामलाबजोबगोन बेबायदि रोखोम अबस्था जागोन आरो बिदि अबस्था जुदि जायोब्ला मानसिफ्रा थानो थाखाय जायगा गैया जागोन आरो बिसोर गावनि न'खराव मानसिफ्रा थैबाय गावनि बिदा फंबायखौ नागिरनानै थांगोन माने जोंनि आमाय मोना आदै मोना महर थायो होननानै नागिरनो थांगोन हाहाकार जागोन आरो बेयावनो आरो बिपद जागोन जेराव सिंहखौ गिना ओंखारदों लख्राखौ लोगो मोनगोन जेराव लख्राखौ गिना ओंखारदों जिबौखौ लोगो मोनगोन बेबायदि बुंनाय बाथ्राफ्रा बै समाव जाफुंगोन आरो जेला बेबायदि रोखोमै जायो बेबायदि रोखोमै अबस्था जाब्ला गासैबो जेलानाखि थार्ड वर्ल्ड वार जोबनानै माने शान्त जागोन बे पृथिबिया आधा खामग्लाबजोबखागोन बहाय खुनु खेतिबारि थानाय नङा बाव पुलिस प्रशासनबो थानाय नङा आरो बहाय दिनै माने माबा मोनसे जानायनि थाखाय जानो होनायनि थाखाय माबा मोनसे उपाय बहाय थानाय नङा बहाय नोंहा जेबो दिनै बेबस्था गैला जानायनि बेबस्था गैला नोंखौ सहाय खालामनायनि मानसि बेबस्था गैला पुलिस मिलिटारिनि बहाय मा होनो प्रशासन गैला जेबो गैला आरो बेबायदिनो मानसिफ्रा गोदाव सोराव जालाबायगोन गोथैसालि बारियाव खामग्लाबनानै सोरबा खावसे खामनानै गोलैनानै दं सोरबा बिदिनो लेंग्रा जानानै दं सोरबा खाना जानानै दं आरो बेबायदि अबस्था थागोन साफा सानै बिदिनो मोजां जानानै थानो हागौ अब्ला बै समाव मा जागोन जुद्ध जोबनायनि उनाव माबानि जुद्ध जोबनायनि उनावहाय रमनिफ्राय अर्थात जेनाखि इउरपआव बिसोरनि जेनाखि इउरप इटालि बिथिंया जुद्ध जानाय नङा
आरो बे जायगानिफ्राय मा खालामगोन अब्ला बिसोरा मोनसे दा प्लेनिं दंखायो बे प्लेनिंआ जाहैबाय जों माब्रै पृथिबीखौहाय जोंनि आखाइ मुथियाव लाबोनो हागोन जों माब्रै पृथिबीखौहाय जों मोनसे जोंनि धर्मआव लाबोनो हागोन माब्रै जों पृथिबीखौहाय मोनसे जाति बायदि खालामनो हागोन बेबायदि बिसोरा प्लानिं दंखायो बेनिखायनो दिनैहाय भेटिकान सिटि गासिबो मिथिगौ भेटिकान सिटि जिया रमाव दङ बे रमनि जे भेटिकान सिटिया सोरगिदिं हाजोजों बेंखननाय आरो बहाय बाइबेल टावारखौ बाव अलरेडि लुखांबाय बेफोरनि गोबां खोथा दङ मानो बिसोरखौ लुखो आरो सोर लुखो बेखौलाय रमाव सोर थायो नोंथांमोना मिथिगौ बे रमाव थानाय जिनाखि धर्म प्रशासक जिनाखि दा इंटरनेशनल मनेटारि फान्ड जेनाखि देशफोरनो धार हरो इंडियाबो धारुआ पाकिस्तानाबो धारुआ बेदिनो बहुत बांलादेश धारुआ गासैबो धारुआ सोरनिफ्राय IMF निफ्राय इंटरनेशनल मनेटारि फान्ड आरो बिनिफ्राय जेनाखि धार हरो बे जाहैबाय बिनि मेन माबाया जाहैबाय रमनिफ्राय आरो बे रमनिफ्राय हरनायनि कारना जाबाय बिसोरो आटाइतকৈ धनी देश बिसोरो गासैबो दिनै हाइलि सफिस्टिकेटेड बिसोरा दिनै गासैबो कम्पिउटाराइज गासैबो मावजोबखाबाय बेखौ खालायनानै मा खालायबाय बिसोरो दिनै गावसोरखौहाय सारा पृथिबीयावहाय दिनै टप पजिशनाव दोनहैनानै बिसोरो पृथिबीखौ बिसोरा सलायनो थाखाय सिन्था सरसा दं ओरै फारसेथिं जुद्ध आरो फारसेथिं बिसोरा पृथिबीखौ केपचार खालायनानै गावसोरनि आखाइ मुथियाव दोनो जेलानाखि जुद्ध जानानै जोंनि बे फारसे गासैबो दिनै खामलाबजोब्बाय बेबायदि जाबाय अब्ला बे पृथिबीयावहाय बिसोरा जेरैहाय खावसेथिंहाय बिदि आरामै दङ आरो बिसोरो मा खालायबाय गावसोरनिफ्राय मिलिटारि फाथायहरगोन जेला मिलिटारि फाथायहरगोन बे मिलिटारि फाथायहरनाया मानो थाखाय बे जाहैबाय रिलिफ जेरै बबेबा जुदि माबा जायोबा दैबानाफोर जायोब्ला खुरखा जायोब्ला साव जायोबा उमुक तुमुक जायोब्ला बहाय मा जाहैबाय पुलिसफ्रा थांनानै बा बेबायदिनो रिलिफ केम्पआव लाबोनानै बुथुमनानै दोनफैयो थिग बेबायदिनो जेलानाखि बे अबस्था जागोन थार्ड वर्ल्ड वारनि उनावहाय माबानिफ्राय रमनिफ्राय बेबायदिनो मिलिटारि फाथायहरनानै बिसोरखौहाय मा होनो पिकआप खालायनानै लांगोन अर्थात बिसोरखौ बुथुमगोन बै समाव जेला बुथुमगोन आधा खावसेया मानसिफोर जायफ्रा खावसे खामबाय लेंग्रा जाबाय खाना जाबाय बिसोरखौ लांनाय नङा बेयावनो दानस'नानै गालांगोन आरो बेबायदिनो मोजांखौ लांनानै बिसोरो बेबायदि मोनसे जागा केम्प खालायगोन जागा केम्प खालायनानै मा जायगोन बिसोर ज' खालायनानै दोनगोन जेनेबा खोथाया जोंनि इन्डियानिखौ जेनेबा आसामाव हक बा आसामाव नङाबो जानो हागौ जेनेबा दिल्ली बायदियावहाय बबेबा मोनसे जायगा बायदियावहाय दिनै इन्डियानि मानसिखौहाय बहाय ज' खालायनानै दोनगोन मोजांफोरखौ चाइनानिखौ माखासे बिदिनो खारन चाइनायाबो थानाय नङा इन्डिया जेरैबायदि बम्बारिं खालायगोन चाइनायाबो बिदिनो अबस्था जागोन पाकिस्तानाबो बिदि अबस्था जागोन अब्ला बैनिफ्राय बिसोरो फैनानै पाकिस्तानावबो बेबायदिनो मानसि मोजांफोरखौ बुथुमगोन जायानाखि जुद्धआव एफेक्ट जायाखै नस्थ' जायाखै चाइनायावबो बुथुमगोन इन्डियायावबो बुथुमगोन आरो बिनिफ्राय बिसोर मा खालायगोन जाहैबाय रमनिफ्राय बिसोरो बाहाय रिलिफ हरगोन जेला रमनिफ्राय रिलिफ हरगोन बै रमनिफ्राय रिलिफ हरनाय समाव बिसिबां मानसि इन्डियायावहाय मोजां मानसि दा रिलिफ केम्पआव जमा जाखो पाकिस्तानाव बेसेबां जमा जाखो चाइनायाव बेसेबां जमा जाखो बिनि गासैबो हिसाब डाटाखौहाय बिसोरनो रेसन हरनो थाखाय रमावहाय बिसोरनि नामा थाहैजोबनांगोन जेला रमाव बिसोरनि नाम्बारा थाहैजोबनांगोन आरो बै समावसो जाहैबाय बे नाम्बारा मोनथाम नाम्बार जाहैगोन मोनसेया जाहैबाय आल्फाबेटिकेल मोनसेया जाबाय रमानिक मोनसेया जाबाय निउमारिकेल आल्फाबेटिकेल माने ABCD आरो रमानिक माने रमानि 1 2 3 आरो निउमारिकेल माने बे 1 2 3 नोंनि गारिखौ जेतिया रेजिस्ट्रेसन खालायगोन अब्ला AS आसामनिब्ला AS नागालेण्डनिबा NL मेघालयनिबा ML जेरखमनाखि बे अल्फाबेटआ थायो आरो बिनिफ्रायसो 1 2 3 नोंनि गारि नाम्बारा थायो दा एखे रोखोमैनो जेला रमनिफ्राय हरगोन बे नामखौ रमाननिबो मोनसे थागोन आरो सारा पृथिबीनि मानसिखौ नाम्बारिं खालायनो थाखाय अब्ला मोनथाम बे माबाया थागोन नाम्बारा थागोन प्रथमा जाहैबाय आल्फाबेटिकेल ABCD बिनिफ्राय रमानिक रमाननि 1 2 आरो बिनिफ्राय जाबाय निउमारिकेल जोंनि 1 2 3 बे मोनथामाव छयथा थागोन आरो बेखौनो होनो 6 नोंनि नामा जेला रेजिस्टार जाबाय छयथा बे माबाजों निउमारिकेल रमानिकेल आरो आल्फाबेटिकेल छयथा 18टा नोंनियाव बेबायदि नाम्बार थागोन बे 18टा डिजिटनि नोंनि बे नाम्बारा बेयो डाइरेक्ट कानेक्ट जागोन रमाव
रमाव जेला कानेक्ट जागोन रमनिफ्राय डाइरेक्ट नोंनाव रेसन फैगोन गाव खुनु दखान गैया गाव खुनु खेथि बारि गैया बिसिनि रिलिफ जों जानानै थागोन जेला जों बिसिनि रिलिफ जानानै थागोन जोङो बिसिनि रिलिफ जानानै थायोब्ला जों बै रमाव थानाय मानसिखौ खुलुमनांगोन बै रमाव थानाय मानसिया जाहैबाय आंनो इसोर आरो आङो दिनैहाय सारा पृथिबीखौ आङो खांगासिनो दं दाबो बिसोरो इउरप महादेशखौहाय बिसोरो बेसेबांबा बोसोर होन्दोंमोन बिसोरखौ खांनो थाखाय फिसिनो थाखाय बिसोरनाव बेबायदि धन सम्पति दं सारा पृथिबीनि देशफोरनो बेबायदि थार हरनाय बिसोरहा केपासिटि क्षमता दङ दाबो खिन्थु बिसोर दा हाथ'वाखै जेला जुद्ध नांनानै बेसोर देशफ्रा पेरालाइज जागोन अब्ला बिसोर उपाय गैया जागोन अब्ला बिसोरनि खाथियाव थांगोन आरो बेवहाय दा 27टा देश बिसोरजोंहाय लिंक जानानै दङ आरो बे 27टा देशआ बाइबेलाव बुंनाय बायदि गाबोगासिनो दङ आरो बियो 10टायाव थांगोन 10टायाव थाङोब्ला 10टा गंनि खोथा बुंनाय बाथ्रा बहाय फैबाय आरो बिनिफ्राय बिसोर रुल खालायगोन आरो बिसोरो जेब्लानाखि रुल खालायगोन प्रकाशित बाइबेलाव 13 आयदायाव लिरनाय दङ बै समाव मुर्तिया खोथा बुंगोन होनना बुंदों आरो बै समाव मुर्तिया खोथा बुंगोन होननाय बाथ्राया मा बे जाहैबाय जायहा रमाव दङ बे रमाव गसंनानै जायहा आंनो इसोर होनना बुंदों बियो मा खालायगोन प्रत्येक जायगायाव दाना बै देशआवहाय मा खालायगोन गावनि प्रतिमुर्तिनि बे मोनसे मुर्ति साजायनानै दोनगोन आरो जों बेखौनो जों खुलुमहैनांगोन माबायदि खुलुमहैनांगोन आरो बे जाहैबाय बै रमाव थानाय मानसिनि जोंनि भारतआव बेखौहाय बानायनानै दोनबाय आरो बे मुर्तिया खोथा बुंगोन होनदों माब्रै थारमाने बे मुर्तिया मा खालायबाय बेवहाय कम्पिउटाराइज फिक्स दङ आरो नोंथांखौबो आं मैया एसे बुंदों माइक्र'चिप होननाय जिनिसखौ सोनो हागोन आं नोंखौबो कम्पिउटाराइज खालायगोन आरो बे कम्पिउटाराइज खालायनानै बे माइक्र'चिपजों थांनानै बिनि खाथियाव आङो बिजों रायज्लायहैनो हागोन बेनिखायनो जों प्रकाशित बाइबेल 13 दङ जे मुर्तियाबो रायज्लायगोन होनना बुंनाय आरो बे मुर्तिया अब्ला रायज्लायगोन अर्थात आङो बिनावनो पाप स्वीकार खालायगोन बेखौनो आङो खुलुमगोन बेनो आंनो जानाय होदों आरो बिनि आङो नाम्बार लाबाय आरो बिनिखायनो आंहाबो बिजों लोगो लोगो नोरगाव थांनाया गेरेन्टि प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड आरो नैबे जिनिखि बेबस्था बे बेबस्थाया बाइबेलाव दंखाजोबो जाहैबाय बियो एकमात्र 3.5 बोसोरल' बे रुल खालायनो हागोन 3.5 बोसोरावहाय बिनि गासैबो जि अबस्था दं सोरगोनिफ्राय जिसुआ नामायना फैनानै दानियेल सिमां नुनाय बायदि जि दानियेला सिमां नुदोंमोन बे मोनसे गिदिर मुर्ति बे मुर्तिया खर'आव सना रुपा तामा आरो लहा आरो आथिङाव लहा आरो हा होनना बुंदों अर्थात मिक्स आरो बै रमनिफ्राय जे सलायहरगोन बिसोर जाबाय मिक्स कान्ट्रि ओंखायनो आरो बे मिक्स कान्ट्रिखौ लास्टआव बेखौ माने मोनसे अन्थाइ फैनानै बे अन्थाइया बेखौहाय गावख्रुबगोन होनदों आरो बेनो जाहैबाय लास्ट समाव 3.5 बोसोर जोबनाय लोगो लोगो जिसुआ बेखौ गावख्रुबफैगोन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड आरो बिनिफ्रायनो बेयो बहायनो गोदोगोन आरो गासैबो मिथिगौ जे बाइबेलाव दङ जाहैबाय प्रकाशित बाइबेल 20 अध्यायावहाय जे सैतानखौ 1000 बोसोर खानानै दोनगोन बबेहाय बै बेबिलन नगरावहायनो बेखौहाय 1000 बोसोर बन्दी खालायगोन अर्थात बे रमावनो बेखौहाय मा खालायगोन 1000 बोसोर बन्दी खालायगोन बे मोनसे पार्टखौ आं बुंनानै लांदों किन्तु दानिया फैदो थार्ड वर्ल्ड वार सम्पूर्ण जुद्ध जानायनि सिगांनो नोंथांमोन बिसाखि जों इसोरजों नांथाबना थानाय बिसाखि बे बिसाखिफ्रा बै जुद्धनि खामलाब जानाय सेवग्लिनाय बे अबस्थाखौ मोननाय नङा प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड मानोना होनबा बाइबेलाव आरो बेबायदि मोनसे बिषय दंबावो बे बिषयानो जाहैबाय जेलानाखि जोङो लुकनि 21 जों फरायगोन बहाय बुंनो जाहैबाय उनथिंजाय फरायलांबा मोनगोन जे जेरुसालेमखौ जेलानाखि मिलिटारिफ्रा बेंनानै दोनगोन अब्ला साननानै नायदो बे जेरुसालेमखौ बेंनानै दोननायनि सम फैबा समा जोब्बाय होननानै नोंसोरो सानना लादो आरो बै समाव जुद्धआ जासिगोन आरो बियो आराम्भनिसो ओरै होननानै बुंदों अब्लाबो जोबाखै मानोना उनथिंजाय बेबायदि गोबां दंबावो बिनिफ्राय दङ जाहैबाय ठीक আছে बे जुद्ध जानायनि सिगां आरो मोनसे नख्राङाव सिन नुगोन दाना होनना बुंदों बे नख्राङाव सिन नुगोन होननानै बुंनाय बाथ्राया
जेलानाखि जों प्रकाशित बाइक जों फरायगोन प्रकाशित बाइकआव स्पष्टयै दङ प्रकाशित बाइक 12 आयदा बर' बाइबेल ना बहन प्रकाशित बाइक 12 आयदा आं सर्टकाटै बुंदों दै सर्टकाटै बुंदों दा बे सिचुएशना बिराद गिथावथाव सिचुएशन आरो बे प्रकाशित बाइकआव जिनाखि 12 आयदा लिरनाय दङ बेखौ आङो दा फरायनानै खोनासंगोन आरो बे घटनाया फैगोन 23 सेप्तेम्बरावहाय माबा मोनसे गोरोबथा दङ बिजोंहाय बे बोसोना दिनै लिरखांजानाया दा बेनिखायनो बेखौ जोङो साबधान जानांगौ मानि थाखाय होनना बुंबा 23 सेप्तेम्बर होननाया बुंनाया बेयो जाहैबाय बाइबेलनि 23 सेप्तेम्बर नङा बाइबेलाव 23 सेप्तेम्बर लिराखै बे 23 सेप्तेम्बरा माबोरै फैदों जाहैबाय नासानिफ्राय फैदों नासाखौ मिथिगौ नासा जाहैबाय जारा जोंनि वर्ल्डनि बिसोर जाहैबाय बयनिख्रुइबो गोजौ थाखोनि गोजौ लेभेलनि रिसार्च खालायग्रा साइन्सनि रिसार्च खालायग्राफोर बिसोरो दे आरो बे नासाया डिक्लेयार होदों जाहैबाय जे 23 सेप्तेम्बरावहाय मोनसे ओरैबायदि घटना जागोन बे 23 सेप्तेम्बरावहाय बे घटनाया ओरैबायदि जागोन जे पृथिबीया 6000 बोसोर बारलांनायनि उनावहाय 7000 बोसोराव जेब्लानाखि आगान सुरैगोन हिसाब खालायनानै मोनबाय बे समावहाय बे जेनाखि सान पृथिबी आरो अखाफोर आरो बेनिफ्राय 9टा जि ग्रह दं बे ग्रहआ एखे लाइनाव सफैगोन एखे लाइनाव सफैबा जुपिटार होननाय ग्रह आरो नेपसुन होननाय ग्रह बे ग्रह मोननैया सौग्रावगोन नासाया हिसाब खालायनानै बहननाय जाहैबाय बे ग्रह मोननैया सौग्रावगोन जेला बे ग्रह मोननैया सौग्रावगोन सौग्रावब्ला मा जागोन जाहैबाय बिनि सौग्रावनायाव बिसोरो बेफ्रुगोन अन्थाइजों अन्थाइ सौग्रावोबा मा जायो अन्थाइया गावस्रायो बियो फिसा अन्थाइ नङा पृथिबीनिख्रुइबो देरसिन गिदिर ग्रह अन्थाइ बियो आरो बे बेसेबांबा गिदिर अन्थाइया जुदि मोननैजों सौग्रावनांगौब्ला बिसोरनि जेनाखि सौग्रावनायाव जि अन्थाइ थुख्रा जागोन बे अन्थाइ थुख्राया पृथिबीनि मध्य आकर्षणथिंजाय जेला खाथि जागोन पृथिबीया बेखौ बोनानै लागोन बोगथामाजों आरो जेला बोगथामाजों बोनानै लागोन अब्ला पृथिबीयावहाय बेबायदि रोखोमै अरनि अन्थाइ सौग्रावगोन मानोना अन्थाइजों अन्थाइ जेला सौग्रावनानै गुब्रुसारो गुब्रुब्ला अरखि जोङोना जोङा आरो बे अरखिया ओरैबायदि गोजों अरखि सौग्रावनानै जोंब्लावनाय अरखि आरो बे अरखिनि अन्थाइया बेबायदि पृथिबीजों बोगथाब जागोन जेला बोगथाब जागोन बे पृथिबीयाव सौग्रावोब्ला बे पृथिबीयावहाय जेला बेसेबांबा माबानि रेक्टार स्केलनि भूमिकम्प जागोन जुदि बे पृथिबीयाव जुदि पृथिबीनि आधा मोनसे बा क्वार्टार मोनसे बेसे गिदिर जुदि पृथिबीयाव सौग्रावनांगौबा बे पृथिबीया बेसेबां गिदिर बियो मावगोन दा बेनिखायनो बाइबेलाव बुंखानाय जाहैबाय ओरैबायदि जौ फेजुआ फेनाय बायदि पृथिबीया बेबायदि मावगोन आरो साइन्सनि नासाया बुंनाय जाबाय बोरैबा जुदि जोङो बे अन्थाइखौ जुदि जोङो सागोराव जुदि गोग्लैयोब्ला अब्लाथ' मोजां बाथ्रा जाबाय खिन्थु बेसेबांबा गिदिर बे अन्थाइया जुदि सागोराव गोलैनांगौबा बे सागरनि दैया ओरैबायदि गोजौ गाखोगोन आरो बे जायगोन अब्ला सुनामि आरो सागोर खाथियाव थानाय नोगोरफ्रा गासैबो दोबैजोबगोन अर्थात बे जाहैबाय इसोरनि रागा आरो जोबनाय समनि बे मोनसे सिचुएशन बाइबेलाव बुंखानाय जाहैबाय स्पष्टयै लुकनि 21 जों बाव फरायोब्ला जों बेवहाय 25 मोनो जाहैबाय बेवहाय स्पष्ट होनदों आकाश मण्डलखौबो इसोरा लरायसिगोन आरो बेवहाय सूर्य चन्द्र बेवहाय मा होनो पहर होनाय नङा बेबायदि अबस्था बुंनाय दं जेलानाखि बै घटनाया जागोन मोनसे लाइनाव फैगोन 12टा ग्रहजों आरो बे सान आरो पृथिबी अखाफोर गासैखौ लानानै जेलानाखि बे मोनसे एक लाइनाव फैगोन 3 घन्टा सानजौफु 12 बाजियावनो 3 घन्टा खोमसि जागोन बे माबोरै सम्भब जानो हागौ बेखौ मानो बिदि खालायदों इसोरालाय गासैबो मिथिगौ जिसु ख्रीष्ट जेलानाखि क्रुसाव थैदोंमोन खयथायाव थैया जिसु ख्रीष्टआ बाइबेलाव लिरनाय दंना गैया 12 बाजियाव 12 बाजिनिफ्राय नख्राङा खैथासिम खोमसि जाया 3थासिम बाइबेलाव स्पष्ट लिरनाय दंखायो जिसु ख्रीष्ट थैनाय समावहाय
पृथिबियावहाय ओरैबायदि भूमिकम्प जादों आरो 12 बाजियावनो 3 घन्टा खोमसि पृथिबिया जादों अब्ला बै समाव मानसिफ्रा गिख्रंदों आरो बे एखे दिनखौ जासिगोन बै समाव जानायखौ बिसोर बुङाखै खिन्थु पृथिबिखौ होनदों जाहैबाय जे आमेरिकानिफ्राय रासियानिफ्राय लानानै गासैबो बे जायगाया 3 घन्टा बै दिनखालि खोमसि जागोन साननि 12थायावनो अर्थात बे एखे जिनिसा आरो रिपिट जाबोगासिनो दं बेखौ बाइबेलाव जे लिरनाय दं बिसोर मिथिया बिसोर बुङा बिसोरो बेखौ लोब्बा लायाखै बाइबेलजों खिन्थु गावसोरनि रिसार्च खालाय बुंगासिनो अ पृथिबिया बिदि जासिगोन अ सागराव गोलैबा बिदि जागोन पृथिबियाव गोलैबा बिदि जागोन पृथिबियाव खावसे साननि 12ता बाजियावनो खोमसि जागोन मानोना बेखौ कमप्लिटलि सानखौ होथेगोन सिदा जायोब्ला बे ग्रह मोनसेया दा बेनिखायनो बेबायदि अबस्था दिनैहाय ग्रहआव जागासिनो दं आरो बेखौ नासाया बुंनो जाहैबाय 23 सेप्तेम्बरावहाय बे ग्रहफ्रा गासैबो सिदा जागोन आरो बे सिदा जानाय लेभेला जाहैबाय माबोरैहाय बै जेनाखि नेपसुन आरो जुपिटार बिसिनि गिदिंनायनि बेलायावहाय बियो ओरैथिंनिफ्राय फैबाय बे बिथिंनिफ्राय फैबाय माखासे ओरै सिदा जाखानानै दं आरो बिसोर जइन जानानै बाव लोगो मोनहैगोन जे लोगो मोनहैबाय बिसोरो सौग्रावलायगोन बिसोरा लामाया एखे लाइनजोंहाय बे ओरैनिफ्राय फैदों बे ओरैनिफ्राय फैदों बेबायदि रोखोमै जे मटर एमसी डिसप्ले होनना बुङो जे मटर साइकेलनि जेनाखि गेम खेला देखायो बे मटर साइकेलफ्रा माबायदि खारो बेखौ जुदि नुदोंब्ला मिथिगोन थिग बेबायदि रोखोमै बे नख्रांनि बे सलार सिस्टेमाव ग्रहफ्रा बेबायदि खारो बे ओरैथिं खारो बे ओरैथिं खारो बे ओरैथिं खारो बे ओरैथिं खारो सानखौ पृथिबिया गिदिङो पृथिबिखौ अखाफोरा गिदिङो नैबायदि रोखोमै ग्रहफ्रा बे सलार सिस्टेमाव गावजों गाव सोरजों बिदि गिदिंलायो बेखौ रावबो बिदि हमनो हाया बे इसोरनि बे महिमा खारन इसोरा मोनसे समाव बेखौ सौग्राव होनानै पृथिबिखौ ग्रह नक्षत्रखौ गासैखौबो आकाश मन्द आङो लरायगोन सोमावगोन होनना बुंनाया बेनिखायनो बुंनांदों आरो बेखौ हिसाब खालामना मोनबाय बेबायदि गिदिङोब्ला बे स्पिडआव गिदिङोबा बेबायदि गिदिङोब्ला नासाया साइन्सआ हिसाब खालामबाय मा जे 23 सेप्तेम्बराव 6000 बोसोर बारखांनायनि उनाव 7000 बोसोराव हाबोब्ला 23 सेप्तेम्बरावहाय बिसोरो मोननै ग्रहआ सौग्रावगोन आरो सौग्रायोब्ला नैबे बिदि जागोन बिसोर रिसार्च खालामनानै मोनजोबखाबाय आरो बेखौ जे पृथिबिनि मानसिनो प्रकाश खालामनो नाङा प्रकाश खालायोब्ला मानसिफ्रा कनफिउजन जागोन गिगोन आरो बे निउसखौ जों होनो नाङा होननानै बेखौ निउसखौ डिसक्ल'जबो खालायाखै दा बेबायदि रोखोमै रिसार्च सोलिगासिनो दं बेबायदि रोखोमै दिनैहाय ओंखायनो मिडिया बेफोरखौहाय अपेन खालायाखै बिसोरनो मिडियायाव अपेन खालायनो होआखै दा बेबायदि अबस्था दं दा जेब्लानाखि बै जागोन जेनाखि मोनसे लाइनाव बे गसंगोन थागोन अब्ला बाइबेलजोंहाय जों गोरोबफैनोसै प्रकाशित बाक्य 12 आयदा फरायनि नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय जहना नुदों बेखौ जहना नुदों सानै खसाब गाननानै सासे हिन्जावा आरो अखाफोर बिनि आथिंफोरनि सिङावमोन आरो बिनि खर'नि सायाव गंसे थरनै हाथरखिफोरनि खोरथि दंमोन आरो बिहा मोदोमाव थाबायमोन आरो आइखां बायखां मोननानै बियो सारिनो थाखै साननानै गाबख्रावबाय एसे नुहां जादों दे सासे फरायबायलाय दे मोजां फराय मोजाङै दे
बे जोंनि बाइबेलाव जहना नुनाय बे स्पष्ट मोनसे नैबे घटनाखौहाय नासाया जेनाखि रिसार्च खालामना मोनदों बेखौहाय नासा रिसार्च खालामना मोननायखौहाय बे अलरेडि बाइबेलाव जोंनाव दंखायो नुखादों आरो बे घटनाखौ खोन्थादों बेजों मा गोरोबफानाय दङ मा बुंबावदों जहना बेवहाय जोङो मोनगोन एकनिफ्राय फरायनि नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय सानै पोशाक गाननाय सासे हिनजाव आरो अखाफोरा बिनि आथिंफोरनि सिङावहाय आरो बिनि खर'नि सायाव गंसे थरनै हाथरखिफोरनि खोरथि दंमोन आरो बिहा मोदोमावहाय थाबायमोन आरो आखां बायखां मोननानैहाय बियो सारिनो थाखायहाय साजायनानै गाबख्रावबाय जाबायना फरायगोलां एकबार फरायना लाखा आं बुजायगोन उनावहाय आरो गोबौ मोनसे हांखो नख्राङाव नुजाबाय नाय अर बादि गोजा गेदेर गिथावथाव जिबौ बिहा मानसिनि खर'फोर आरो 10 गंफोर आरो खर'फोरनि सायावहाय गंसेनि राजानि खोरथिफोर दंमोन आरो बिनि लानजाया नख्रांनि हाथरखिफोरनि फानथामनि फानसेखौ बोनानैहाय बेफोरखौहाय पृथिबियाव गारहरबाय आरो गिथावथाव अजगर जिबौआ गथ' सारिखांनो मनग्लाबनो हानाय बायदि गथ' सारिनोसै हिनजावनि सिङावहाय गसंबाय आरो बि सासे बिसा हौवाया सारिबाय बियो फोरेल मानिफोरखौ सोरनि लावथिजोंहाय गुमगोन सनानि लावथिजों सोरनिसो होनना बुंबाय सोर माने लहा होनदों लहा सोरनि लावथिफोरजों गुमगोन लहानि लावथिजों आरो बिनि फिसालाया इसोरनि आरो बिनि सिंहासननि खोथियावहाय लांजाबाय आरो बे हिनजावा फोथाराव खारलांबाय बेयावहाय 1116 दिनफोर थाजानो जायगा बिहा दंमोन होमबा बेसेबां होनदों 1000 1260 1260 बुंलाय 1260 बेखौ 1260 दिन 1116 जौनै दिजौ माने 260 260 जिरायदो थेंक इउ आच्छा आं गाहायनिफ्राय थांग्रोगोन बेसेबां होनदों 1260 1260 बा जुदि 30 दिनजों भाग खालायबा मासजों भाग खालायबा बेसेबां मास जागोन बेसेबां मास जागोन मबाइल दंना गैया फटाफट अंक खालाय नङा मास मोनसेयाव बेसेबां कय दिन 30 दिन 30 जों भाग खालायलाय बयाल्लिस मासआ बेसेबां बोसोर जायो दाना हिसाब खालामदोलाय बेसेबांजों बोसोरसे बेसेबां बेसेबां बोसोर जायो 3.5 बोसोर मोजां मिथिनानै ला बै समाव बेयो गर्भवती जाबाय आरो बियो जेलानाखि मोदोमाव थाबाय जोनोम होनो आइखां बायखां जागासिनो दङ होनना बुंदों प्रेज द लर्ड आरो बे जेलानाखि जोनोम होनो आइखां बायखां जाबाय आरो बिनि सिगाङावहाय मासे अजगरा बेखौ मनग्लाबनो सिगाङाव नेनानै दंखायो आरो बेजों लोगोसे मा खालायबाय बियो बे अजगरा बे नख्रांनिफ्राय हाथरखिफोरनि फानथामनि फानसेखौ गावनि लानजायजों बोनानै लाबोनानै पृथिबियाव गारहरबाय बाइबेलाव बुंनाय दङ जेलानाखि लुक
21-25 फराय बहाय बुंदों माबायदि रोखोमै हाथरखिफ्रा गोग्लैगोन बेबायदि बुंनाय बाथ्रा दंखायो आरो बिनिफ्राय जेलानाखि बेखौ बोख्लायनानै गारगोन आरो बे समावहाय मा होनो बिनि सिगांनो आइखां बायखां जानानै बियो गथ' जोनोम होबाय बे गथ' जोनोम होनायखौहाय बे गथ' जोनोम होनाय लोगो लोगो बेखौहाय सोरगोआवहाय बिफानि खाथियाव दिखांना लांबाय आरो बियो लहानि लौथिजों बियो राज सासन खालायबाय बै समाव बुंनो जाहैबाय बे आइजोनि खर'आवहाय सान दङ आरो आथिङावहाय अखाफोर दङ आरो बिनिफ्राय मा जाहैबाय आरो बिनि गोजौआवहाय हाथरखिफोर दङ बे हाथरखिफ्रा जाहैबाय ग्रह माखासे आरो सान आरो बे आइजोआ जाबाय पृथिबी आरो बिनिफ्राय जाहैबाय अखाफोर बे एखे लाइन सिदा जागोन आरो बे समाव आइखां बायखां जादों होनना बुंदों अर्थात बै समावहाय आइखां बायखां जानानै गथ' जोनोम होदों अर्थात बै समावहाय आइखां बायखां जानायनि समा जाहैबाय बे जाहैबाय जिसु फैनायनि सम बे जिसुआ फैनाय लोगो लोगो जिसुआ बे नोंसोरखौ जोंखौ आंखौ लांनो थाखाय बे फैगोन आरो बे जेलानाखि फैबाय आरो जोनोम जाबाय आरो लोगो लोगो बियो पृथिबीनिफ्राय रेपसार खालायनानै बियो दिनै बिफानियाव लांबाय आरो लहानि लावथिजों बियो सासन खालायगोन होनना बुंदों अर्थात बै जे 23 सेप्तेम्बरावहाय बिसोरनि बे घटना आरो बै समाव हाजोफ्रा ग्रहफ्रा सौग्रावगोन बे घटना आरो बै समावहाय माबायदि रोखोमै रमनि राजाया माबायदि देशखौ सासन खालामनो थाखाय बियो गसंगोन आरो बिनिखायनो 3.5 बोसोर बे सासन खालामगोन रेपसारनि उनावहाय बे 3.5 बोसोर सासन खालामगोन आरो बे समा माब्ला जागोन ओरैहाय थार्ड वर्ल्ड वार जुद्ध स्टार्ट जागोन आरो ओरैहाय जागोन जाहैबाय जिसु ख्रिस्टआ रेपसाराव लांगोन आरो आकाश मण्डलाबो गुब्रुसारनानै थेर बेथेर जानानै बेबायदि रोखोमै जुद्ध जानाय एखे रोखोमै नख्राङावबो बिदिनो मावग्लुबगोन Praise the Lord. Praise the Lord. बेनिखायनो बुंनो जाहैबाय जायफ्रा रेपसाराव थांगोन बे 3.5 बोसोराव थानांनाय नङा 3.5 बोसोरा जाहैबाय बे जाहैबाय रमनिफ्राय सासे मानसिया सासन खालायगोन बे समावहाय जुद्धनि शेष अबस्थायाव बिसोर गावसोरनि कमप्लिटलि माबा जागोन आरो बेनि सिगां सिगां जुद्धआ आरम्भ जागोन बे आरम्भनिसो जेबो नङा फाइनाल जुद्ध नङा बियो आरो फाइनाल जुद्धआ जाहैबाय बियो जाहैबाय जेलानाखि बे 3.5 बोसोरनि उनावहाय जि बाखि थालांगोन बे थालांनाय मानसिफ्रा बे सासन खालायग्रा जि व्यक्ति जायानाखि गावखौ इसोर होननानै खुलुमहोगोन बे मानसिया दिनै जोंखौहाय मा खालायगोन जुदिहाय नोङो बेखौ खुलुमाबा नोंखौ बुथारगोन नोंखौ सिथारगोन नोंखौ दानथारगोन नोंखौ होसोगोन रावबो गाव खुलुमालासिनो थानो हानाय नङा बे बेलायाव आरो जिहुदिनि माखासे कर्स दङ जिहुदिनि माखासे पिरियड दङ जिहुदिनि बेलाखौ आं बुङाखै जोंनिखौल' बुंदों जोङो बिनिखायनो जेलानाखि बै समा जागोन बे समा जायोब्ला बे समनि उनावहाय जोंनि गेजेराव आत्मा थानाय नङा जों आरो फोथायनानै थानो हानाय नङा जोङो बे समाव जोङो जिसुखौ नाम गाबज्रियाबो जोङो जेबो मुलाम्फा जानाय नङा खारन बे समाव इसोरा गावनि मानसिफोरखौ लांखाबाय आरो गावनि मानसिफोरखौ आत्माखौ लांखाबाय बिनि उनावहाय बे पृथ्वीयाव आत्मा थानाय नङा बर' जातिफोरनियाव आत्मा थानाय नङा आरो जोङो आत्मा बिहीन जों रावबो जों इसोरखौहाय आरो जोङो नागिरब्लाबो जों बहाय मोननाय नङा बेनिखायनो बर' जातिफोरनि थाखाय अनुग्रहसो रेपसारानो जोंनि थाखाय फाइनाल बिसारखा फाइनाल डिसिजन जुदि नोंथाङा जुदि रेपसाराव जुदि थांनो हायाब्ला रेपसाराव जुदि थालाङोब्ला रेपसारा जुदि नोंनि थाखाय फेल जायोब्ला बेयाव मा होनदोंमोनलाय जेला जेरुसालेमाव जिसु ख्रिस्टआ थांदोंमोन हिस्सुफोरखौ लानानै दिमुरु बिफां लामायाव नुदोंमोन आरो बुंदों आं फैबाय दिमुरु बिफाङाव बियो फिथाइ जानो थाखाय फिथाइ खानो थांदोंमोन जेला नुबाय बहाय फिथाइ गैया आरो अब्ला साव होदोंमोन आरो बे जेरुसालेमाव थांदों आरो बै समाव फिथाइ मोनि जि दिमुरु बिफांखौ साव होलांदों आरो बे साव होलांनाय लोगो रानदों आरो बिसोर जेरुसालेमाव थांदों बेयो जाहैबाय रेपसारनि खोथा जिसुआ फैनानै जुदि नोंथांनियाव आंनियाव जोंनि मण्डलियाव जुदि बेबायदि बासायजाथाव जुदि मानसि गैयाबा फिथाइ थायनाय जुदि मानसि गैयाबा आत्मानि जुदि मानसि गैयाबा बिसोर गालांजागोन आरो बे गालांनाय लोगो लोगो रेपसारनि उनाव बिसोरो खामगोन आरो रानगोन आरो बिसोर सावजागोन आरो बेनो जाहैबाय जोङो माब्लाबाबो रेपसाराव थालाङोबा सोरगोआव थांनो मोना जोङो रेपसारावनो थांनाया जोंनि थाखाय बेनो जोंनि फाइनाल जोंनि जाजमेन्ट बिसार
जुदि रेपसाराव नोंथाङा थांनो हायाखैब्ला नोंथाङा माब्लाबाबो सोरगोरायजो जानो नागिरसै सोरबा सोरबाया प्रसार खालायो फोरोङो खोन्थायो औ रेपसाराव जुदि थाङाब्ला थालाङोब्ला अब्ला गोदोना दानस' जागोन औ बे नोंनि थाखाय नङा बे जाहैबाय जिहुदिफोरनिसो रेपसाराव थालांनाय दिमुरु बिफांखौ दानखालांनाय दालायखौ बे होनो जाहैबाय बे रानगोन आरो बे सावजानायनिल' बाहागो दानखा जानाय दालायासो रेपसाराव थाङि जों बर' जातिफोर जेरुसालेमाव थांनाय समाव लामायाव दिमुरु बिफां जिखौनो साव होलांदों सोर जों जाहैबाय बर' जाति फिथाइ थायदों रोङिफोर साव होनानै गालांनाय बेनिखायनो रेपसारनि उनावहाय जोंहा माब्लाबाबो बासायजानाय गैया रेपसारनि उनावहाय औ जेरुसालेमाव आरो माखासे कर्स दङ बे कर्सआ जाहैबाय बे गोदोना दानस' जानानैबो मोननाय इसोरखौ मोननाया जाहैबाय बे जिहुदिफोरनि थाखायसो खारन जिहुदिफ्रा दा बिसोरो इसोरखौ जिसुखौ फोथाया खिन्थु बै समावहाय जेलानाखि सानै नाबि आरो फैफिनगोन बे सानै नाबिया जिसुनि हायखौ होगोन जिसुखौ जेरैबायदि बुथारदों बेबायदि बुथारगोन जिसुआ जेरै आसुरि मावदों बेबायदि मावगोन आरो बिसोरखौ जेलानाखि बेबायदि बुथारनानै लामा जिङाव दोनगोन सानथामाव बिसोरो सिखाना थांफैगोन आरो अब्लासो बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन आरो बे समाव बिसोरो बासायजानायखौ मोनगोन दा बेनिखायनो बे रेपसारनि उनावहाय जिनाखि बिसोरो जिसुखौ फोथायैनि थाखाय आरो फोथायग्राफोरखौ मा होनो बेबायदि रोखोमै बिसोरनि गेजेराव बिराद दानलाय सुलाय जागोन फोथायैनि थाखाय आसुरित खामानि मावनानै दिन्थिगोन जिसु बायदि बे नाबि सानैया आरो फोथायनायनि थाखाय बिसोरखौ होसो होसो दानथारगोन आरो दानथारोब्ला अब्ला बिसोरनि आत्माफ्रा बासायजागोन बे जिहुदिफोरनि थाखायसो नोंनि आंनि थाखाय ना बर' जातिना जाहैबाय दालाय जिसु ख्रिस्ट'खौनो होनदों दाख्ला बिफां जों दालाय जि दालाया फिथाइ थानाय नङा दानखागोन जुदि दालाया दानखा जायोबा बे रानबाय आरो सावजाबाय मोनसे दालाय दानखा जाखांनायनि उनाव बे जुदि रानोब्ला माब्लाबाबो गोथां जाफिननो हाया ओंखायनो माब्लाबाबो दासान जे आङो रेपसारनि उनावहाय देखा रेपसार जाखाङोबा मा मोनसे खालायनाय जायो अब्ला आङो नांगौबा गोदोना दानस'जागोन नोंनि थाखाय नङा खारन नों गोदोना दानस' जानो हानाय नोंहा आत्मा सक्तियानो गैया खारन बेयाव आत्मा थाला आत्मा अलरेडि जेरुसालेमाव इस्राएलफोराव लांबाय खारन गावनि आत्मा गोनां फिसाफोरखौ अलरेडि बोखाना लांगोन बेनिखायनो जों आसा खालायनाङा रेपसारनि उनाव आहा आरो माबा मोनसे बासायजानाय दं जों जुदि इसोरखौ मोनबायबा जों जुदि इसोरखौ जुदि मिथिबायब्ला आरो रेपसारनि बिषय जुदि जोङो मिथिगौब्ला बा फोथायबायब्ला रेपसारानो जोंनि थाखाय फाइनाल जाजमेन्ट आरो बिनि उनावहाय माब्लाबाबो आरो गैला बेनिखायनो जोङो दा रेपसाराव थांनायनि थाखाय जा थामथिम जानांगौ आमेन प्रेज द लर्ड रिसेन्टलि जिथुनाखि बे घटना जागोन 23 सेप्टेम्बर नासानि डेट बियो बाइबेलावथ' डेट होनाय गैया बेनिखायनो आइखां बायखां जानानै दङ होनदों जोंनि मण्डलियाव गोबां मण्डलियाव बारे बारे सिमां दर्शन देखायगासिनो दं दाख्लै सासे मानसिखौहाय बिमाया ओरैबायदि बुदों ख्रिस्टान जानायनि ओरैबायदि अत्याचार खालामदों बिमाया गावनि निज बिमायानो माने खास्रि बिस्रि माबोरै ख्रिस्टान जाबाय बायखो होननानै गावनि फिसाखौ दोखो दोखो बुदों बे हिनजावसाया गथ'आ इसोरनि बिजन दर्शन नुयो बियो बोसोरथामसो जाबाय बाप्तिस्मा लानाया अब्लाबो बे बुजाग्लि बे जिसुजों दङ आरो दाख्लै फन हरबाय लास्ट बारनि थाखाय बे ओरैबायदि आरो बुजाबावबाय बे बुंबाय आं न'आव थाला बेनिफ्राय जोंनि मिसेसनो फन हरबाय जे आङो बबेबा बेबायदि मोनसे जायगा मोनोब्ला आं थानोसै आं सैसोनो हाला बिसिबां बुजाबावनो गावनि बिमाजोंनोलाय होखारबाय थायो बुबाय थायो बेनिफ्राय जेलानाखि थांनो होननानै डिसिसन लाबाय अब्ला इसोरा सानसेखालि हराव स्पष्ट बिजों देखा जाबाय नामखौ गाज्रिना बुंबाय मा नाममोन हे काजलि नोङो सिन्था खालायनो नाङा दसे समल'सै आं थांगोना नों सैसोनानै थाथो ओरै होनना बुंदों आं थांनोसै नोंसोरखौ लायनो थांखानोसै आङो नों आरो बिनिफ्राय ओजों थांनो नांला आं नोंसोरखौ लायनो थांखानोसै दसे समल'सै सैसोनानै थाबावदो डाइरेक्ट जिसुआ बुंफैदों सासे जोंनि बिसाखि मण्डलियावनो सासे हिनजावसा बेनोबो कमप्लिट 3 घन्टा ना सोरां
हल नाइट हरसे सोरगोआव लांनानै बेखौहाय सोरगोआव सारा दिन्थिजोबनानै बुंबाय नोंसोरो बाव फैनो मोनसिगोन नोंसोरो बिदि बिदि बाहाय थानो मोनसिगोन नोंसोरो सिन्था खालामनांगौ बेनिखायनो नों थांनानै खोन्थाहैदो नोंसिनि आइनो आरो नोंसिनि बाबानो बयनोबो खोन्थादो आङो नोंसोरखौ थांनानै लायगासिनो दङ नोंसिनि थाखाय न' लुखांखाबाय नोंसिनि थाखाय गोदान पृथिबी आं दाखाबाय आरो आं नोंसोरखौहाय लायनो थांसै नोंसोरो गुफुर सि गाननानै धार्मिकता बस्त्र गाननानै नोंसोर नेनानै थादो खुब खम दिननि बिथोराव आं थांगासिनो दं बे गथ'आ सोंबावदोंमोन माला फैगोन फोरबो नोङो जोंखौ लांनो अब्ला बुंदों आं बे दिन थारिखखौ आं दा बुंनो हाथ'वा नाथाय नोंसोर रेडि जानानै थादो आं खुब खम बिथोरनि उनाव थांसै गुवाहाटियावनो सासे गेदेर रेभारेन्ड इसोरनि दास बियो गेजेरावहाय मा जाहैबाय हठाৎ थैनाय बायदि बे गैला बिनिफ्राय बिनि आत्मा जिउआ सोरगोआव लांजादों सोरगोआव लांनानै थांबाय खोन्थाबाय नै सोरगोआ बिदि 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 रेभारेन्ड मानसिया खोन्थाजोब्बाय बे जायगाफ्रा गासैबो बिसाखिफोरनि थाखाय हा दखल खालायनानै दोननाय नैबेथिंजाय गासैबो बिसाखिफोरनि थाखाय धोरोमिया बिसाफोरनि थाखाय न' लुगासिनो दङ नै बिथिंजायहाय न'फ्रा लुखांजोबखाबाय फैनानै हाबफैनांसिगौल' बे होनबाय आंनालाय बबेथिंसो जाबाय नोंनियाथ' न'थ' बहायथ' गैया लुवाखै बिथिंबो लुवाखै बै हा बेथिंजाय नोङो हा दखरसे बायना लादो जाबाय आरोखि अ हाखौबो बायनांगोनसो नामा होनबाय आरोखि अ हाखौ बायाबालाय बोरैथो मोननाय होनबायनो होनबालाय आङो नैबेखौनो बायनोसै जाबाय आरोखि बिथिंजायखौ आं बायनोसै जाबाय आरोखि बिनिफ्राय अ बायदो बायनो हागोन जाबाय आरोखि दाना बायनो नागिरबाय फैसा बेसेबां इसिबां नांगोन दाना फैसा नागिरबायबाय सोरगोआवनो गैया फैसा गैया ओमफ्राय दाना फैसा गैया आं माजों बायनो नों फैसा बुथुमाखै जाबाय आरोखि अबाव बुथुमनो आंनावथ' फैसा गैया हले सोरगोआवलाय बहाथो फैसा मोननो औ सोरगोआव फैसा जमा जानोब्ला नों पृथिबियावहाय थानाय समावनो इसोरनि बाहागोखौ इसोरनि लागोहाय नोङो होनांगोन जेब्ला नोङो पृथिबियावहाय इसोरनि थाखाय होयोब्ला बाइबेलाव बुंनाय बायदि सोरगोआव जमा खालायनाय जायोनो बे खोथाखौ बिनो फोरमायबाय बे रेभारेन्डआ खुनु दिन बियो इसोरनो होफेरा गावल' लायो रेभारेन्डखौ हा मोननांगौखाय लायोल' होनायाव गैया रेभारेन्ड जामालाय मा जानो सोरगोआव गैया हाबो गैया न'बो गैया नों जुदि फैसा गरसेबो जुदि होआखैब्ला नों माब्रैहाय बहाय नोङो हा बायनो माब्रैहाय न' लुनो नोंलाय बाइबेलाव बुंखादों नोंसिनि धन सम्पतिखौ पृथिबियाव नङाय सोरगोआवहाय नोंसोर जमा खालाय मामुरबो जाया सिखावबो खावा होनना बुंदों बिनिखायनो बै गोरिब गुन्द्रानो इसोरनि नामै होनायानो इसोरनि खामानियाव होनायानो सोरगोआव जमा जायो होनना बुंदों आरो बे रेभारेन्डआ गदसेबो होफेराखै बिनिफ्राय मा जाहैबाय अब्ला मा जागोन नों माम्बार थांनानै पृथिबियाव थांफिननानै इसोरनि लागै नोङो सोरगोआव थाखा बुथुमहैदो अब्लासो नोंनिया बेवहाय सोरगोआवहाय थाखा एभेलेबेल जागोन अब्ला हाबो बायनो हागोन न'बो लुनो हागोन होननानै सोरगोनिफ्राय थिनहरजादों जेब्ला फैफिनबाय अब्लासो थैखानाय मानसिया एखेबारे हाखार जाबाय औ आंथ' रेभारेन्ड खुनु दिनथ' होफेराखै आं लागासिनो अब्ला बे माबा टेस्टिमिनिफोरखौ हायकफोरखौ बुंबाय बायनानै इसोरनि लागै फैसा हो दान हो सोरगोआव नङाबा जमा जाया ओरै होननानै खोन्था आरो सासेनि बाथ्राखौ आं खोन्थालायगोन बेबो सोरगोआव लांजाबाय सासे इसोरनि बिसाखि दासजों लोगो मोनलायनानै बे जाबाय महिलामोन बे महिला ओरैबायदि बे जिखौबो बिराद अनो बे आंनि जि थफ्ला बेखौबो बिराद अनो बिराद थाखा फैसा अनो सना रुपा अनो ओरैबायदि न' बां अनो बिराद बेबायदि रोखोमै अनसुला बेबायदि रोखोमनि सासे महिला बेबो थैबाय आरो थैनायनि उनावहाय दाना मा जाहैबाय बिजोंहाय गोबां थफ्ला दं जाहैदों
बे थफ्लाया मानि बे गोदान गोदान जिनि थफ्ला बे थफ्लाया मानि बहाय थाखा फैसा दङ बे थफ्लाया मानि बहाय सना रुफा दं बे थफ्लाया मानि बेबायदि बाक्सु थफ्ला बेबायदि बिराद दङ बेहा दाना बुंबाय बेखौ मा दोननो हागोन ना हाबाब बेखौ दोनबालाय बोरै जानो आं बेखौ लानानै सोरगोआव थांफागोन बिनिफ्राय दाना नंगौ नामा दाथ' सोरगोआव थांनाय सम जाबाय थांनांसिगौ थ' अबालाय लादो बेखौबो मा लायो थांसै होननानै आरो सासे बे इसोरनि दास बियो पालकमोन बियो लेंबाय बे हिन्जाव माखौ महिलाखौ थ' बे आइजोखौ लेंबाय थ' थांदिनि सोरगोआव ओमफ्राय बै थाङो सोरगोआव लायबाय नै बे जांख्लाजों गाखोनांगौ बे सोरगोनि जांख्ला ओरै होननानै खोन्थाबाय बे पालकआ ओमफ्राय दाना थ' जाबाय आरोखि दाना बे पालकआबो गाखोबाय जांख्लायाव गाखोयै थांगासिनो दं ओमफ्राय मा जाहैबाय बे आइजोआबो दाना गाखोनोसै थफ्लाया बिना ओरै मोनसे थफ्ला जानजियावबो थफ्ला फाफ्लियावबो थफ्ला बिखुङावबो थफ्ला आरो बेखौ गासैखौबो मोनसेबो गालाङा आरो गाखोलांफाबाय बे उन आरो जेसेबां गोजौ गाखोयो मोनसे गाखोनायनि उनावहाय बे थफ्लाया दिगदार खालायो आरो बे थफ्लाया ओरै दिगदार खालायो बेबायदिनो खस्थ' मस्थ' थफ्लाखौबो नागारा बे आइजोआ गाखोलांगासिनो जाहैदों गाखोलाङै एकदम मोनथारनोसैमोन होनना बुंदों बिसोरनि दर्शनाव दै आंनो निजे खोन्थादों बे फालकआ नै दाख्लैसो थैबाय बिनिफ्राय जाहैबाय गाखोथारनोसै ओमफ्राय बे फालकआ थांनानै गसंहैबाय फैदो एकदम स्टेप मोननै ना मोनथामसोल'थारसैनो ओमफ्राय दाना मा जाहैबाय दरजा हाबनो नागिरबा गाखोनो नागिरबा गुसेब जायो हाबनो हाया थफ्लाया आखब जायो ओमफ्राय बेबायदि जानानै थफ्ला आखब जायो हाबनो नागिरबा हाबनो हाया आरो बिनि उनावहाय मा जाहैबाय बे थफ्ला नांथानानै थफ्लाया गोग्लैनानै बोख्लेनानै एखेबारे गोजौनिफ्रायनो ओरैबायदि थफ्लाजों जाबजों बे आइजोआ गोग्लैबोबाय जाहैबाय डाइरेक्ट बिसिबांबा गोथौ हाखराव गोग्लैलांबाय जाहैदों बे जाहैबाय संसारनि धोन सम्पति थफ्लाखौ बुथुमनानै बोजबनानै आंगो खालायनानै बेसो आंनि होननानै बुथुमनानै लागाबा बे संसारनि धन सम्पतियानो बोबथानानै लाखिगोन आमेन दा बेनिखायनो जोंनि बे जिउ खांनायाव जोङो इसोरनि लागै आरो इसोरजों जोंहा थांफानायाव जोंहा दिनै माबायदि गुरुत्व होनांगौ बेफोरखौ एसे सिन्था खालामनाय समसै समा बिराद खाथि जाबाय बेनिखायनो 23 सेप्तेम्बरखौ नासाया डिक्लेयार होनो जाहैबाय ग्रह नक्षत्र सान अखाफोर गासैबो पृथिबि बे आइजोआ जाहैबाय पृथिबि जाय गर्भवती बे गासैबो अखाफोर बिसोरो मोनसे लाइनाव फैगोन आरो बेयाव मोननै ग्रहआ सौग्रावगोन आरो बे मोननै ग्रहआ सौग्रावबा पृथिबिनि जि मध्याकर्षण बे मध्याकर्षणा ओरैबायदि बोगोन आरो बिनिफ्राय पृथिबियावहाय बै खावसे समावहाय बिनि जायगायावहाय मा होनो 12टानिफ्राय 3टासिम सारा पृथिबिया खावसे खोमसि जागोन सानावनो खावसेयाथ' हर जाखायो आरो खावसे स्रां जानायाबो 12टानिफ्राय 3 घन्टा कन्टिनिउ खोमसि जागोन आरो बै समाव हाथरखिफ्रा बेफ्रावलाबायनानै गोलैगोन आरो बुंखादों लान्जायजों खानानै बोबोबाय होननानै पृथिबियाव सौग्रावगोन आरो बिनिफ्राय बै ग्रह मोननै जे सौग्रावगोन बे ग्रहफ्रा अन्थाइ बे अन्थाइया मा होनो बेखौ दा बेबायदि रोखोम अन्थाइनि गोबां बेबायदि ग्रह ओंखारनानै दंखायो जेखौ स्टेरइड होनना बुङो बे स्टेरइडआ ओरैबायदि अन्थाइ बियो एखेबारे बे खैला सावनानै जेनाखि जानाय गोसोम जेनाखि बेबायदि रोखोमनि बे अन्थाइफ्रा बिनिफ्राय बियो ओरैबायदि सौग्रोबा अरखि जागोन बियो अरखि जायोब्ला जेला अरखि जानानै थुख्रा जागोन पृथिबिनि मध्याकर्षणा बेखौ बोगोन आरो बोबा पृथिबियावहाय 2012नि जेनाखि सिनेमा बानायदोंमोन माबायदि माबानिफ्राय नख्रांनिफ्राय अरनि अखा हादोंमोन बाइबेलाव लिरनाय दंखायो बेबायदि गोग्लैगोन जागोन बेनिखायनो बे समा जाहैबाय 23 सेप्तेम्बरा बे घटनाया नासाया जागोन बिनि सिगां आइखां बायखां जानानै दं होनदों जाहैदों दिनैहाय मानि थाखाय गथ' जोनोम होनो थाखाय सोर बिलाय गथ' जोनोम होगोन नालाय बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ जोनोम होगोन बे जिसु ख्रिस्ट'आ मा खालायगोन सोरगोआव बियो सिंहासननि सिगाङाव बे गसंहैगोन आरो बिजोंहाय लोगो थांफागोन आरो थांफागोनखौ बुङाखै बहाय होननाय जाबाय अब्ला बियो बिसोरखौ लानानै लहानि लौथिजों बिसोरखौ सासन खालायगोन बे जाबाय 1000 बोसोर आरो बै 1000 बोसोर सासन खालायनायनि सिगां बेवहाय परम देशआवहाय लांनानै बिसोरखौ प्रभु भज जाहोग्रोगोन बिसोरनो मुकुट होगोन बिसोरनो ड्रेस होगोन बेयाव गोबां आरो बिसय दङ बिराद रंजानाय दिन बेयाव 3.5 बोसोर बहाय हाहाकार जासिगोन हाहाकार रमनिफ्राय दिनै नोंनो नाम्बार होनानै बहाय सलायगोन
आरोबाव खुनु धरनाय माबा थानाय नङा गासैबो सैतानखौल' खुलुमनाय बे पृथ्वीयावहाय आरो बे गासैबो नोरोङि जाखाबाय आरो जायफ्रा थांबाय 3.5 बोसोर बे रेपचाराव थांनायफ्रा बिसोरो आलो गोजोन 3.5 बोसोरा बिसोरो सोरगोआवहाय जाहैगासिनो दं बिनि सिगाङाव जों दा दङ बे समा जेरैबायदि अलरेडि बियो महाक्लेशआव हाबबाय अलरेडि हाबनानै खौसे थांबायबो जानो हागौ जुदि बे सेप्तेम्बर 17 सेप्तेम्बरानो जुदि बेबायदिब्ला दिनैहाय अलरेडि खावसे थांखाबाय 3.5 बोसोरल'सै अर्थात बे अलरेडि सासन खालामसिगोन फारसेथिं जाय जों जेब्लानाखि इस्राएलफोरनि बयसखौ जुदि सानोब्ला बाइबेलाव दंखायो गितमाला आरो दानियेल बहाय माने स्पष्ट लिरनाय दं इस्राएलफोरनि आयुआ 70 बोसोर माबायदि 70 बोसोर बिलाय बेखौ जुदि जोङो साननानै नायोब्ला इस्राएलफोरखौ 70 बोसोरल' आरो पृथ्वीयाव बिसोरनो आरो रायजो दाफिननो होगोन बिसोरो 1948 बिसोरो स्वाधीन मोनदों 1948 जुदि स्वाधीन मोनोब्ला 70 बोसोर जग खालायबा बेसेबां जागोन 2018 मे मासाव बिसोरो माबा मोनदों मा होनो स्वाधीन मोनदों अर्थात 2019 नि मे मासावहाय बिसोरो दिनैहाय मा जाहैगोन 70 बोसोर फुरा जाहैगोन जेला 70 बोसोर फुरा जाहैगोन फार्स्टिं नायदोलाय 2019 आव मोदीआ आरो सेकेंड प्राइम मिनिस्टार जाहैबावगोन दानि जे मोदी बिनि जे फार्स्ट टार्मा 19 आव जोबहैगोन मे मासाव आरो मे मासनिफ्राय बियो गोदान आरो प्राइम मिनिस्टार जागोन मोदीआ एबारबो सेकेंडआव आरो बियो प्राइम मिनिस्टार जागोन अलरेडि बेखौहाय ख्रिस्टान प्रफेसियानो बे सासे प्रफेट दं ख्रिस्टान प्रफेट बियो ओरैबायदि प्रफेसि होखानानै दोननो जाहैबाय 2014 सननिफ्राय इन्डियाआवहाय सासे बेबायदि मानसि सिखांगोन बे मानसिया सारा वर्ल्डआव पपुलार जागोन बियो टप पजिशनाव फैगोन आरो बियो देश शासन खालायगोन बेखौ प्रथम मानसिफ्रा नाकच खालायगोन खिन्थु बिनि आन्दाराव सारा पृथ्वीया बिनि आन्दाराव फैगोन आरो बे जाहैबाय इन्डियानि खोथाखौ बुंदों 14 सननिफ्राय मोदी फैदों 19 आव बे जेब्लानाखि सेकेंड टाइम जेथुनाखि आखौ प्राइम मिनिस्टार जागोन आरो बेवहाय रावबो हिन्दु मानसिनि बिदे थानो हानाय नङा अलरेडि जुद्धआबो आरम्भ जागोन नोंनि आंनि थाखाय जेबो सिन्था गैया जिसुआ बुंखादों आंनि फिसाफोरखौ आं लानानै थांगोन प्रेज द लर्ड मोदीनि शासन फैगासिनो दं मोदीआ मा खालायगोन ना मोदीनि बिषय प्रफेसि होखानाय दंखायो बेफोरबायदि भयंकर गासैबो खोथाखौ आङो खुलासे बुङाखै खिन्थु मोदी होननानै बुङोब्ला साननानै लाखा बियो बिहा गिदिर मोनसे प्रिन्सिपाल दं बे सैतान राजाजों दैदेनजानाय सासे बिब्लिकेल माखासे खोथाखौ फुलफिल खालायनो सैताननि दाराय माने जिथु खामानिखौ मावनांगौ मोदीनाव थानानै बे खामानिखौ मावगोन आरो बिनिखायनो प्रथम केसलेस सारा वर्ल्डआव दा केसलेस थाखा गैयि देश मोदीआ जोंहाय बेखौ बानायनो हानानै मोदीखौ सबै होनो जाबाय बेबायदि साहसि प्राइम मिनिस्टार वर्ल्डआव गैया बेहा बहुत दिनैहाय वर्ल्डआव बेबायदि नाम दं एनिवे बे गासैबो थांदों दाना मोनसे बाथ्राखौ आङो बुंनोसै जोङो जोबनायथिंजाय आङो थांनि